जि माने नैथि बोसोरारि जि जथुमा बे गलाघाट जिल्लानि तेलिसाल मोनसे होननाय गेलेग्रा फोथाराव जादों। बेहाय फुंनिफ्राय दासिमबो जोंनि जि माने मेन गेट बेखेवनाय हाबाफारि बा जौस्रां बेखेवनाय हाबाफारि बा माने गासै माने डाइनिं हल बेखेवनाय हाबाफारि बा गेलेफुंनाय जि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिया जोंना जोबनानै थांबाय। आरो जोङो दायो हराव जोंनि जि डेलिगेट माने सेसन बे गासैबो जिल्लानिफ्राय फैनाय गासै जों माने जोंनि जिल्लानि माने आफादगिरि नेहाथारि बा गासै जिल्लानिफ्राय 50 जन फैगोन। बे 50 जन फैनायफोरनि जि माने डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसना जानो थांगासिनो दङ। आरो गासै आसामनि माने बिटिसिनि बायजोआव थानाय गासै जोंनि जिल्लानिफ्राय जेसेबांखि माने सोद्रोमाफोर दं बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जे इउबिपिएफनि नैथि जे एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्सआव बाहागो लानो फैगासिनो दं। दिनै फार्स्ट डे हिसाबै फुंनिफ्राय मा हाबाफारि जाखो? फुंनिफ्राय दासिमबो जोंनि बे दासो आं बुंना थांनाय बायदि माने जौस्रां बेखेवनायानो जा बा खेला भलिबल खेला बेखेवनायानो जा बा डाइनिं हल बेखेवनाय बेफोर बेबायदि हाबाफोरा जाना थांबाय। इउबिपिएफ आफादनि जथुमाजों लोगोसे गेलेनाय स्पर्टखौ लाफादों बेनि सायाव माने जोङो बेखौनो सानदों जे जों संगठनखौ सालायनाय लोगोआवनो जाहाथे जोंनि उथिफुनाय जोंनि बर' सांग्रांथि सेंग्रा बा सिख्लाफ्रानो जा बिथांमोना जाहाथे गावनि सोलेरनि लोगोआवनो गावनि जिउ खुंनाय बेबायदि बे खेलाफोरखौ जाहाथे लोगोआव लाफानानै जे बिथांमोना माने गोसोआव माने जौगालांनो हायो बेखौ जों साननानै जों खेलाखौ लाफानाय जादों। जाहाथे बिथांमोना फैनानै जाहाथे जोंनि माने इउबिपिएफ संगठनाव फैनानै बिथांमोना साननांगोन जे बे संगठना अकल संगठनल' नङा, बिथांमोना मोनसे प्लेटफर्मबो मोनसे होदों। बेबायदि खेलाफोरखौ जाहाथे खेला होनानै माने मोनसे बान्था होनाय जागोन। बे बान्था होनायनि गेजेरजोंनो जाहाथे बिथांमोना बे माने जौस्रांनिफ्राय बा बे मन्चनिफ्रायनो जाहाथे गुबुन गुबुन हादरावबो बा गुबुन गुबुन जायगायावबो दावगालांनो हायो बा बेबायदि प्लेटफर्मखौ जों होनाय जादों। आरो खोनानो मोन्दों नोंथांमोना बागुरुम्बा थांनाय गुवाहाटियाव मोसानाय बिथांमोननोबो मान बावगोन। गलाघाट जिल्लानिफ्राय माने दासिमबो जेसेबां बागुरुम्बा जे 17 जानुवारियाव जाना थांनाय बागुरुम्बा दोहौआव बे जिल्लानिफ्राय मोसाहैनाय गासै मोसागिरि दामगिरि बिथांमोनखौबो जोंनिफ्राय बरायनाय जागोन।